जोंनि बे हाबाफारियाव बिबुंथि होलांनाय जोंनि रायजो सभानि एमपि रंजना नार्जारि बिथां, बाहागो लानो हानाय लकसभानि एमपि देवेन्द्र बसुमतारी बिथां, जोंनि लकेल एमएलए निर्मल कुमार ब्रह्म बिथां, जोंनि पन्चायत बिफाननि एडभाइजार समीर बसुमतारी बिथां, आरो गासैबो दैदेनगिरि बिथांमोन, दा बे समाव आं बयनोबो आंनि गोसो गोरबोनि गाहाम हामलायनायखौ बावहरदों। नोंथांमोना गोबां गोलाव सम बिबुंथि खोनासंबाय। आं सुंथाबै बुंनो सानदों जे सान्दुङाबो गोसा, दा बे हिसाबै बारा गोलाव आं बुंनो साननाय नङा। जोङो गासै 20 समस्तियाव बेनिफिसियारि मिट एबा जोंनि मा होनो बेखौ हिताधिकारि सभा जों खालामदों आरो बेवहाय बे 40टा समस्तियाव बेनिफिसियारि मिट खालामनायनि गुबै जाहोनानो जाहैबाय, थांखियानो जाहैबाय जे भारत सरकारनि, आसाम सरकारनि आरो काउन्सिल सरकारनि गोबां स्किमफोर फैयो। बै स्किमफोरखौ रायजो राजानि थाखाय हरो। दा बे स्किमफोरखौ जुदि मोजाङै मावफुंनानै लानो हायाब्ला, जि थांखिजों स्किमफोरखौ हरो बे थांखिया जाफुंसार जाया। भारत हादरा उदांस्रि जानायनिफ्राय दासिम जोंनि गोरिब गुन्द्राफोरनि थाखाय, आइजोफोरनि थाखाय, जोंनि लाइमोनफोरनि थाखाय, आबादारिनि थाखाय, जोंहा जायफोर बैसोगोरा सुबुंफोरनि थाखाय, गुबुन गुबुन थाखोनि सुबुंफोरनि थाखाय गुबुन गुबुन रोखोमनि बेनिफिसियारि स्किमफोरखौ एबा स्किमफोरखौ जोंनो हरो। आरो बे स्किमफोरखौ जुदि मोजाङै मावफुंना लानो हायोब्ला जोंनि रांखान्थि, जोंनि सोलोंथाइ, जोंनि गुबुन गुबुन जोंनि सावस्रि, हेल्थ, बे बिथिंफ्रा जोंहा मोजां जायो। नाथाय गोलाव सम जोङो गभर्नमेन्टनि स्किमफोरखौ बारा गुरुत्व होबोआखै। मानोना गोदो गोदायनिफ्रायनो जोङो गामियाव रायजो जायो, आबाद मावो, मैगं थाइगं मावो, जानाय लोंनाय गासैखौबो ना बेदर जोङो फिसियो, गायो गावनो। दा ओंखायनो जोंनि रायजो जानायाव गभर्नमेन्टनि स्किमफोरनि बारा दरकार बायदि जोङो गोदोनिफ्राय बारा सानबोआखै। दा बेनिखायनो स्किमफ्रा जेरैबायदि जानांगौ बेबायदि जोंनि ओनसोलफ्राव जाबोआखै। नाथाय आं नोंथांमोनखौ बेखौनो बुंनो फैदों जे थांनाय बोसोरनै बोसोरथामाव जों जेब्ला गामिफ्राव बेरायदों, गुबुन गुबुन आफादफ्रा लोगो हमदों, बयबो बुंदों जे नोंथांमोना इसेबां मोजां मोजां स्किम लादों, बे स्किमफोरखौ मानो रायजो राजाफोरनो मोजाङै बुंफोरनानै होआखै? रायजो राजाफ्राबो मिथिनांगौ। दा बे बाथ्राखौ लानानैनो जोङो गासै 20 समस्तियाव 40टा समस्तियाव बेबायदि बेनिफिसियारि स्किमनि बाथ्रा सावरायनो बे मेलखौ लादों। दा बेवहाय नोंथांमोना दिनै गोबां बाथ्रा मिथिनो मोनबाय जे जोंहा फुंनिफ्राय मोनासिम जोङो जिखिनि खामानि दामानि मावनांगौ, न'आव बयबो मावो, माइ गायनांगौ गायदों, बायदिसिना खामानि मावनांगौ मावदों। दा बेवहाय जोंनि जिउ दावहायाव, जोंनि जिउ खुंनायनि जे आदब, बेवहाय जोङो गावनि लामाजों गाव थाङो। नाथाय जायखिजाया स्किम, दाउ फिसिनाय, अमा फिसिनाय, ना फिसिनाय, बोरमा, अमा बायदिसिना फिसिनाय, जि दानाय, जि स्किमानो फैया मानो, बे स्किमखौ मोननाय लोगो लोगोनो सोरबा मोनसे न'खरा, सोरबा सासे सुबुङा, बबेबा मोनसे सेल्फ हेल्प ग्रुपआ, बबेबा मोनसे क'अपारेटिभ ससाइटिया एबा बबेबा मोनसे गामिया माबा मोनसे आलादा रोखोमनि खामानि मावदेरबावनानै लानो हायो। जे खामानिखौ गाव हारसिं हायाखै, बेखौ गभर्नमेन्टनि स्किम लानानै बे मावफुंनो हायो। दा बै बाथ्राखौनो जों मिथियैयाव गभर्नमेन्टनि स्किमफोरखौ जोंनि थाखाय गोनांथि गैया बिदि जोङो सानफ्लाङो। दा ओंखायनो दिनै भारत हादरनि प्राइम मिनिस्टार बिथाङा भारत हादरखौ मुलुगनि मोनसे जौगासार हादर महरै गायसननो सानदों। आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङाबो आसामखौ भारत हादरनि गेजेरावनो मोनसे जौगासार रायजो हिसाबै गायसननो सानदों। दा जोंहाबो 40-50 बोसोर सोमावसारनायनि उनाव, गोबां थालांनायनि उनाव, दिनै जोंहा गोजोन थासारि फैनायनि उनाव जोङो मिजिंथिदों जे थाबैनो जोंनि रांखान्थि, जोंनि समाजखान्थि गासैबो जौगानांगोन आरो जोंबो भारत हादरनि गुबुन गुबुन जिल्लाफोर बायदि, गुबुन गुबुन ओनसोलफोर बायदि जोंबो थाबैनो जौगालांनांगोन।
दा बेनिखायनो बे खामानिखौ मावफुंनोबा नोंथाङा हारसिंनो हानाय नङा बा बबेबा मोनसे न'खरा हारसिंनो हानाय नङा बेनो जोङो एसे मदद होनांगोन अमा माब्रैखौथ' जोंनि बिमाफ्रा फिसिनो हाखायो नाथाय अमा माब्रैजों न' गंसेया रांखान्थियाव जौगानाय नङा बोसोरसेयाव खमसे खम 12टानिफ्राय 20टा अमा 20टासो अमा फिसिनो हानांगोन अब्लासो अमा फिसिनानैनो बे न'खरा न' बां लुनो हागोन रांखान्थियाव जौगानो हागोन मानोना 50 रोजायाव अमा मासे फाननाय खालामनो हायोब्ला 20टा अमा फिसियोबा बे 10 लाख मोनगोन आरो सासे आइजोआ न'आव 20टा अमा फिसिनानै 10 लाख रां जुदि बुथुमनो हायोब्ला अब्ला बियो न'बो लुनो हागोन बायदिसिना खामानियाव रांहोगोन दाउखौ 15-20टा दाउ बयबो फिसियो जानो थाखाय एफा एनै फाननो थाखाय नाथाय 15-20टाल' दाउ फिसिनानै न'खरनि रांखान्थिया जौगानाय नङा जुदि दाउ फिसिनानै रांखान्थिखौ जौगाहोनो सानोब्ला 300निफ्राय 500 बिदै दैग्रा दाउ एबा दाउ बेदर हिसाबै फाननो हानाय 300निफ्राय 500 दाउ फिसिनांगोन बोसोराव अब्ला दाउ फिसिनानै बियो न'खरखौ सामलायनो हागोन बोरमा फिसियो जोंहा बेवहाय गरखा मानसिफ्राबो फिसियो गुबुन हारि राजबंशियाबो फिसियो बोरमाखौ बयबो फिसियो जोंनि मानसिफ्रा बोरमाखौ एसे फिसियो दा जाय बोरमा लायो बियो खमसे खम मानै माथाम माबाफोर न'आव ओरैनो जोङो बोरमा फिसिनो हायो नाथाय रांखान्थि जौगानांगौब्ला न'खर गंसेया बोरमा फिसिनानैनो जानांगौब्ला 21निफ्राय 30 बोरमा बोसोरसेयाव फिसिनांगोन अब्लासो बियो रांखान्थि फारसे जौगानो हागोन नैबे हिसाबफोरखौ सोर खालामदों होनना बुङोब्ला जायफोर इक'नमिक प्लेनिं खालामो रांखान्थिनि प्लेनिं खालामो बे मानसिफ्रा बे हिसाबखौ खालामदों जेरैबायदि गय बिगाब्रै गायनो हायोबा बिगानै बिगाथाम गय गायनो हायोबा जोंहा न'खरा मोजां जायो साहा बागान जोङो 10 बिगा 20 बिगा साहा बागान गायनो हायोबा न'खरा मोजां जायो रांखान्थि फारसे थिग बेबायदिनो गासैबो हिसाब दंजोबखायो दा बेनि थाखायनो जोङो लाख कोटि आब' जायखौ लाख कोटि गिदिर नामजों हिन्दीयाव बे लाख कोटि आब' आसनि खालामदों बे लाख कोटि आब'खौ मावफुंनो थाखाय BPRP प्रग्रामखौ जोङो इमप्लिमेन्ट खालामदों भिलेज पभार्टी रिडाक्सन प्रग्राम होनना बुङो माने गामियाव थानाय गोरिब गुन्द्राफोरखौ लासैनो गोरिब गुन्द्रा थाखोनिफ्राय गोजौआव लाबोनो थाखाय बे हाबाफारिखौ लानाय जादों दा 133 लाख महिला 133 लाख महिलाफोरखौ आइजोफोरखौ जोङो सायख'दों आरो देग्लाय बोसोराव 10,000 आब'मोननो जोंनि आसुनि नामाना आब' नालाय बिनानावबो जागोन बेवहाय गिदिरखौ गिदिरबो थागोन जे बे 1,33,000 आब'फोरनि गेजेराव जोङो 10,000निफ्राय सायख'दों आरो बिसोरनो केन्द्र सरकार राज्य सरकारजों लोगोसे काउन्सिल सरकारनिफ्रायबो जोङो दाउ अमा फिसिनो थाखाय न' बानायनांगोन बोरमा फिसिनो थाखाय बानायनांगोन जि दानो थाखाय बानायनांगोन गाहायै 6,000खौ जों बानायनानै होनाय जाबाय दा बे 6,000खौ बानायखांनायनि 10,000खौ बानायनायनि उनाव जोङो बोसोरबानि गेजेराव 1,33,000 महिलाफोरखौ लानानै आम्ही विभिन्न आसनि बिगोमा होबाय आरो बे जों मा होनो बे आसनिखौ होनो थांगासिनो दङ आगोलनि सरकारनि समाव गोबां खुन्दुं कम्बलनि राजनिति होनायमोन जोंनि समाव जों मा खालामदों अनसाय बिखान्थि खालामनानै 27,000 आइजोफोरनो सोरबा मोनदों सोरबा मोनथ'वाखै 5,000 डाइरेक्ट रां अनसुंथाइ होनाय जादों 27,000 फरायसाफोरनो 5,000 रां अनसुंथाइ होनाय जादों दासिम 27,000 बेराम जानाय मानसिफोरनो 5,000 मुलि जानो जों रां अनसुंथाइ होदों जोङो खुन्दुं कम्बल सानालासिनो डाइरेक्ट जोङो मा खालामदों रां होनायनि बेबस्था खालामदों दा बेजों लोगोसे अमा जि बिसय नोंथांमोना खोनादों अमा फिसिनाय दा आफ्रिकान स्वाइन फ्लु फैलायबाय अमा थैनाय बेरामनिफ्राय दा गोदान बावैसो साननैसो सिगांनिफ्राय जोंनि बड'लेण्ड सिङाव बारा जासोआखै ओरै दरं जिल्ला गुबुन जिल्लायाव हाबदों दा बेखौ बाय' सिकिउरिटि होननानै बुंदों बोरैहाय अमा बेरामा जायोब्ला जोंनि जायगायाव हाबफैनो हाया बिनि थाखाय 10,000 अमा फिसिग्राफोरखौ ट्रेनिं होनाय जाबाय 6,000 अमा फिसिग्राफोरनो जों राङारि मदद होनाय जाबाय आरो दायो अमा फिसिनायानो बयनिख्रुइ क्राइसिससिन बाजाराव मोजां अमा फिसा मोना ओंखायनो 100 गासै 20सो जाबाय जोङो अमा फिसा जायफोरा बर'नो हायो फार्म बानायगोन बिथांमोननो 10 लाख 15 लाख 20 लाख बेबायदि रां अनसुंथाइ होनाय जादों जोंनि टारगेटआ जाबाय बड'लेण्डनिफ्राय गासै सानसेयाव 1 लाख केजि अमा बेदर फाननाय दा बेखौ लानानै जोंनि अमा फिसिग्राफोरखौ जों मदद खालामबाय थादों दा बे हिसाबैनो आं
मानसिफोरनो PMI न' होयो आगोलाव जेब्ला BPFनि सरकार दङमोन 17 बोसोराव 593 আগতে যেতিয়া BPFৰ চৰকাৰ আছিলে 15 বছৰত 593 খন ঘৰ বনাইছে 593 बिथांमोननि हिसाबखौबो जोंनो होनानै जायो दा जोंनियाव बिथांमोननियाथ' 17 बोसोरमोन 593 न' लुबाय जोंनियाव दायो मा जाखो जोङो 4 खावसे बोसोर 4 बोसोराव जोङो 5340 न' लुनो हाबाय 5340 आरो 17 बोसोराव 593 आकाश बाजार बेखौनो परिबर्तननि सरकार होननानै बुंनाय जादों आरो बिथांमोननि समनि न'फोरखौबो जोंनि दिनावसो नुफैबावगोन माखासेखौ दा बे जाबाय बिराद गिदिर मोनसे साक्सेस आरो फैगौ डिसेम्बर मासहालागै आरोबाव 1050 1050 ঘর হবো তার মানে আমার 6350 খন ঘর অহা ডিসেম্বরাव কমপ্লিট হবো फैगौ डिसेम्बराव 2350 न'आ कमप्लिट जागोन माने भेरिगुड जागोन अनलि निसिमायाव आं गुबुननि बाथ्रा बुङाखै निसिमायाव दा ओंखायनो बिथांमोननि MCLA दङ बिथांमोनाबो खननै खनथाम देरहाबाय दा हिसाबखौ नोंथांमोना मिलायगोन खननै खनथाम देरहानानै बेसेबां खालामगोन 593 न' लुबाय आरो जोंहा दिनै MCLA गैया बेवहाय TCLCT चेयारमेनल'सो दङ DCDC मेम्बार दङ MLA दासो देरहादों थेवबो जोङो मा खालामखो 5340 न' अलरेडि लुनो हाबाय IDS स्किम बेनिफिसियारि स्किम 533 न'खरा जोंनियाव बेनिफिसियारि स्किम मोननो हाबाय कमिउनिटि स्किम गामि ओनसोलफ्राव 697 स्किम बेवहाय होनो हाबाय दा बेबायदि गोबां माखासे स्किमफोर जोंहा बैसोगोराफ्रा 963 पेन्सन मोनो बैसोगोरा मानसिफ्रा थिग बेबायदिनो सेल्फ हेल्प ग्रुपफोरा 452 सेल्फ हेल्प ग्रुपआ डाइरेक्ट SRLनिफ्राय अनसुंथाइ मोननो हादों आरो ट्रेनिं मोननो हाबाय दा जोङो हास्थायदों बे न' लुनाया PMI गभर्नमेन्ट दिए गरिब मानसिफोराव बोसोरफ्रामबो गरिब मानसिफ्रा न' बानायनो गोनां जायो दा बे न' बानायनायावनो खामानिया थालाङो मालाबा खामानि मावनायावनो न'आ थालाङो अखा सेरनायाव थानो गोनां जायो आरो हास्लाबैयाव मालाबा प्लास्टिकनि उखुम बानायना लानो गोनां जायो दा ओंखायनो आइजोआनि न'खौ मोजाङै बानायनांगोन सोरबा सोरबा न'खौ मोजाङै बानाया खेबसे बानायनो हायोबा 25-30 बोसोर न'आ आरामसे जोरो नाथाय जोङो नानानै माइ जिगाब हानानै न' लुयो बोसोरफ्रामबो अखा हाबा गाज्रि जायो दा ओंखायनो बे न'नि फैसा फैयोब्ला बेखौ गुबुनाव बाहायनाङा जोङो न'नि फैसाबा ঘৰৰ পয়সা আহিলে আমি বেলেগৰ খৰচ কৰো গরিব মানুষের কাছে ঘরটো দিছে এই ঘরটো এবার বনালে 25-30 বছর আরামসে চলি যায় নহলে গরিব মানুষবিলাক বছরে বছরে ঘর বনাব লাগে এই কারণে ঘৰৰ পয়সা আহিলে বেলেগৰ খৰচ কৰিব নালাগে ননি পয়সাটো ননো বাহাयनांगोन फार्स्ट इनस्टलमेन्टखौ बाहायनानै सेकेन्ड थार्ड इनस्टलमेन्टखौ मालाबा फैसाखौ जों गुबुन खामानियाव खरसा खालामो फैसाखौ आंनि बेलेग खामानियाव खरस करियो बेबायदि खालामनो नाङा फैसा न'खौ जाहाथे मोजां लुना लायो आं नोंथांमोनखौ खावलायनो फैदों सान्दुं अखायाव अब्लानिया जोंनि गथ'फ्रा न'खराव मोजाङै जिरायनो हायो जोङो सान्दुं अखायाव मोजाङै सेफ जायगायाव थानो हायो गुबुन मोनसेया जाबाय टयलेट गुबुन एकाउन्ट बेलेग एकाउन्ट टयलेट SDM का स्वच्छ भारत मिशन का टयलेट दिसे टयलेट क्यों लगे আগতে আমার বাহিৰত জংগলত গৈছিলে মানুহবিলাকে আৰু তেতিয়া বহুত বেমাৰ হয় আৰু এই সময়তো বৰষুণ দিলে যাব নোৱাৰে জোক আহে কিবা আহে লেতেৰা পানী আহে বহুত বেমাৰ হয় मानसिफ्रा बेराम जायो आइजोफ्रा बांसिन बेराम जायो टयलेट मोजां गैयाब्ला दा ओंखायनो भारतनि प्राइम मिनिस्टार बिथाङा गंफ्रोमबो न'खराव मोजां टयलेट थानांगोन होननानै स्वच्छ भारत मिशननि आन्दाराव स्वच्छ भारत मिशनाव टयलेट দিয়া হৈছে তো এই টয়লেট বিলাক আমি ভালকে বনাব লাগে 9000 পয়সা কমোৱাৰ লগে লগে কোনোবা বেলেগৰ খৰচ কৰে মোৰ এটা পইচা মতাই লগে পাস গুগলৰ যে খৰচা কৰা নাই কোনোবা টয়লেটটো লুনায়া তা টয়লেটটো লুনায়াবা আলাসিতে গলাসিতে যায় আর কাউকে টয়লেট না তারপরে বইব এই পয়সাটা তাহলে গুগলৰ খৰচা খালামা आं नोंथांमोनखौ खावलायबाय दा नैबे समाव गोजोन थासारि फैनायनि उनाव जोङो बयबो हास्थायदों जे रांखान्थि जौगानायनि खामानिफोरखौ जों मावनांगोन मोनसे समाव जोङो राजा लामायाव थांबाय रेल लामायाव आन्दोलन खालामहैबाय सिनायजाग्रा जोंनि सेंग्राफोरा सम सम जोंनि गामियाव थाफैबाय आर्मि पुलिसआ नागिरना फैनानै आइजोफोरखौबो उन्दैफोरखौबो
হিচাপে আমি আমাৰ ল'ৰা ছোৱালীবিলাকক কেনেকৈ বিনামূলীয়া কোচিং দি পেলাই IAS অফিচাৰ ACS অফিচাৰ ডক্টৰ ইঞ্জিনিয়াৰ বনাব পাৰে ইয়াৰ কাৰণে কিছুমান ব্যৱস্থা লোৱা হৈছে এতিয়া আপোনালোকক মই অনুৰোধ কৰিব বিচাৰিছো যে শিক্ষাত আমি সবে গুৰুত্ব দিব লাগিব সোলোংথায়াव जों बयबो गोसो होनांगोन जेरै फरायसालिफोरखौ फाहामनाय कलेजफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनाय कलेजफोराव फोरोंगिरि थिसननाय फरायसालिफोराव फोरोंगिरि थिसननाय बे गासैबो खामानिफोरखौ जों जोबोद मोजाङैनो